खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। भिडिअआ बे सासे व्यक्तिनि थाखायसो जागोन दे। बिथांखौ मा होननानै बुंगोन? जेब्ला दाथ' बियो राजखान्थि गोदान दानायखौ गोदोना गिदिर गिदिर बुदलायनाय देरलायनाय थसेब हांसो गारमाखौ लानानै नोगोद गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों। बियो लाजिदोंना लाजियाखै? बियो लाजि रोङोना रोङाथाय? बियो सानदोंदां माबा आंनाव मोनसेबो भिडिअ फुटेज गैया। बियो सानदोंदां सोरजोंबा माबा माबि फुस फास सावरायनाय बे भिडिअ फुटेजआ दङना गैया बिसोरनावहाय, बिदि सानदों। गोनां जायोब्ला बे व्यक्तिनि भिडिअखौ जोङो हगारगोन। आवाज थावाज मोजां, सोमोन्दो मोजां ओंखारदों। आरो बियो मा हिसाबाव बियो एपिबिखौ बेफोरबायदि बाथ्राया बुंखो? दिनै प्रमद बर'आबो एपिबि राजखान्थि गोदान दानायावहाय जेबो बाथ्रा बुङाखै ना, आरो हाग्रामा महिलारि साराबो जेबो बुङाखै। आरोबाव गुबुन बे देशआव बे जायगायाव नोंहाबो अधिकार दं राजखान्थि गोदान दानायनि थाखाय। बियो सानदोंदां जोंनि इउपिपिएलआनो बिराद मोजां। नाथायबा बे व्यक्तिया 100% इउपिपिएल नङा दै। बियो एपिबिआवसो दङ बियो मानसिया, जायनि जाहोनाव दिनै इउपिपिएलजों थाफ्लाना सोरबा लिडारजों थाफ्लानानै बियो मोनगोनदां खामानि बिराद गिदिर साप्लाइनो माबा माबि खामानि मोनगोनदां बिदि सानदों बियो। नाथाय बियो इउपिपिएलनि मानसि नङा। 100% इउपिपिएलनिफ्राय माखासे खोथा बाथ्राखौ एपिबिआवसो हरो, जायनि जाहोनाव बेखौ जोङो माबायाव लोगो मोनहैदों, नुहैदों। जेब्ला एपिबिनि वर्ल्ड टेकिं समायखिरा लादोंमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय, अब्लानि समाव बियो दंहैयोमोन। अब्लानो बियो एपिबिनि लिडारफोरजों जिरायफानानै मिटिङाव दंफायोमोन, सावरायफादोंमोन। सोर लिडारखौ माबायदि सावरायदोंमोन? बियो सानदोंदां एपिबि आं फैनाया भिडिअ रावनावबो गैया आरो आंखौ रावबो सिनाया, बिदि सानदोंमोनदां। आंनाव दं बिनि भिडिअ रेकर्डआ। आरो बियो बबे जायगायाव एपिबिखौ लोगो लादों, सिङाव माबायदि क्लस बियो एपिबिनि दैदेनगिरिफोरजों, माबायदि क्लस। बिनि उनावहाय मैया दाखालि बियो मा इउपिपिएलनि जानानै जेरैबायदि बाथ्रा बुंदोंना, बाबा मानिनांगोन। थ' बे बाथ्राखौ आं एसे दोननानै बिनि बाथ्राखौ आं एसे लाबोबावनि, थानो हायाखै। मानसिया ओरैबा ओरै नालाय, इउपिपिएलआबो एसे मोजां बुजिना लानाया मोजां। बेबायदि मानसिखौ जुदि प्रमद बर'आ आंगो खालामना लायोब्ला नोंबो जे बेसेबां खहा जाहैगोन। प्रमद बर'आ बिराद गिदिर राजा लामा गाथेनानै फैनाय बिटिआरनि CM जादों बियो। दिनैहाय CM जानानै बियो जाय जौगाथायखौ खामानिखौ मावनो हायाखै, बेफोरबायदि मानसिखौ लाफायोब्ला जौगाथाया माब्लाबाबो जानानै फैनाय नङा। आं बेखौबा हले बुंगोन। खारन बियो बै मोनसे दालायाव थानानै बै मोनसे दालायाव बास्लायग्रा मानसिसो। फार्स्ट टाइमाव दङमोन बियो फरायसा आफाद बनसुआव दङमोन। बनसुनिफ्राय बोरै ज्राव बाज्रुमलांखो दिनैहाय इउपिपिएलआव, इउपिपिएलनिफ्राय आरो ज्राव बोरै बारलायखो एपिबिआवहाय। बिथाङा सानदोंदां आंनि भिडिअ फुटेजआ गैया। गोनां जायोब्ला होगोन बेखौ, सम सफैयोब्ला, सेकेन्ड टाइम ओंखारोब्ला, थार्ड टाइम ओंखारोब्ला बिनि भिडिअ भिजुवेला ओंखारगोन। अब्लाना प्रमद बर'आबो मोजां बुजिगोन बेबायदि मानसिया माबायदि। कयेकजन इउपिपिएलनि लिडारफोरनि भिडिअ फुटेजआ जोंनाव दं। बेखौ दामनांगौब्ला इउपिपिएलआ आसरित मोनगोन। एपिबिनाव जेरैबायदि हेल्प खालामफैदोंमोन एपिबिखौ, इउपिपिएलआ जेरैबायदि फारसेनिफ्राय सोर लिडारा माबा खालामदोंमोन। दा इउपिपिएलआ बे व्यक्तिखौ लानानै बेसेबां बाहायगोन आरो गबिन्द चन्द्र बसुमतारिया माबायदि बिसोरनि सायाव फोथायनाय दङ होनबा दिनै नोंसोरनि
पलिटिकेल राजखान्थि दोलोआ बेफोरबायदि बैयाव थांलाय बैयाव बास्लायलाय बैयाव बास्लायलाय बे माने दंफांसायाव ओरै बास्लायलायखौ मा होननानै बुङोमोनलाय रायजोफोर कमेन्ट सेक्सनाव एसे लिरनानै खोन्थाहर बे फोलेरनिसो दै आं मुंखौ मख'नो सानला थ' जिखियानो जाया मानो बे बेक्तिया एपिबिआव मोजां सोमोन्दो दं प्रमद बर'आ जुदि बिनि सायाव माखासे इउपिपिएल प्रमद बर'ल' नङा इउपिपिएलआ जुदि बेखौ मोजां क्ल'ज खालामनानै लायोब्ला खिन्थु बेला 100% बिनि थाखाय इउपिपिएलआ खहा जालांनायनिबो चान्सआ 100% नायनानै लाग्रोनि बे बेक्तिनिखौ गियानि गुनि लिडारनाव हांसो गारमाखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों बै इउपिपिएल दोलोजों जुजिनो हानाय खुनु राजनितिक दोलो गैया पिबिआ जाबाय जास्ट दाउसा गोरलै बिसोर जों 13 नं चिराङावहाय जेबो गोहोम खोख्लैनो हाया बिथांमोना सोरनि थाखाय पलिटिकेल पार्टिखौ दादों मा साननानै बिथांमोना पलिटिकेल पार्टिखौ दादों मा भिउस खालामदों बिथांमोना गावसोरसो गावसोर आइडियोल'जि नाथाय बिथांमोना डिभिजन पलिटिक्सआव खालामनो नागिरदों मा बे डिभिजन पलिटिक्सआ जोंनि 13 नं समाजाव जेबो सोलिया 100% सोलिया बियो आरो जोंहाय 100% सोलिया आरो जों देरहागोन बिथांमोना जेबो गोहोम खोलैनो हाया आरो जोंनि 13ल' नङा 30 नङा अल बिटिआर माबा समाजाव बिथांमोना जेबो गोहोम खोलैनो हाया 1000नि बारा भट मोना बिथांमोना